Hello लोगोफोर बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा फाइनाली गोदान लेटेस्ट आपडेट सफैदों आसाम स्टेटनि हेल्थ डिपार्टमेन्टनि साख्रि बेनो जाबाय रिजाल्ट आरो लोगोसे एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जाबाय दा बबेखौ होग्रोखो जों नायगोन मानोना गोबां एग्जाम जाना दङ बेनो जाबाय टेक्निकलाव प्लास नन टेक्निकलाव आरो लोगोसे गोबां हाई लेभेल पोस्टआव दा बेनि सब स्किल टेस्टनि सायावबो आपडेट सफैदों एन्ड बेनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटारनि सायावबो बिग आपडेट सफैदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जाहाथे गोदान लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो दा जों फैबाय DMनि अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोना ओरैबायदि साननांगौ जे बबे पोस्टआ रिजाल्टआ होखो एबा साख्रिखौ होखो मानोना गोबांथार डिपार्टमेन्ट्स गोबांथार माने कम्बाइन एग्जाम जादोंमोन दा जों लेटेस्टआव फैयोबा जों बेयाव जेबो नटिसखौ दायो मोनथ'नाय नङा दा जेब्ला फैगोन नोंथांमोना नटिसखौ बेयाव मोनगोन स्किल टेस्टनि बागै दा सिएमआ मा बुंदों बेखौ नोंथांमोना जोबनायथिं भिडिअ क्लिप दिन्थिगोन नायजोब होमबानो नोंथांमोना बुजिगोन दा एपइन्टमेन्ट लेटारा खिन्थु 10 अक्ट'बरावसो मोनगोन टेक्निकलाव प्लास नन टेक्निकलाव एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिसाव बेनिफ्राय गासैबो माने स्किल टेस्ट बायबा टेस्ट फोजोबनानै 10 अक्ट'बराव होगोन बेनो जाबाय आसाम पुलिस जा PGT GT टेट जा बेनिफ्राय ADRE जा अके देन बिनि सिगां नाथाय स्किल टेस्ट जागोन 10 अक्ट'बर सिगां नाथाय साख्रियासो एपइन्टमेन्ट लेटारा 10 अक्ट'बराव जागोन दा दिनैहाय माखौ होग्रोखो नै बेनो जाबाय आपडेट स' बेनो जाबाय DMनिफ्राय फैदों लेटेस्ट आपडेट जे 400 मेडिकेल एन्ड हेल्थ अफिसार्स होनना बुंदों माखासे बिथांमोनखौहाय टेक्निकेल लाइनावहाय मा बेनो जाबाय दिनैहाय साख्रि होजेनबाय माने एपइन्टमेन्ट लेटारखौहाय दिनै राननाय जाबाय गुवाहाटियाव अके थ' सिएमआनो रानदों गावनि आखाइजों दा 400 अफिसार्स हेल्थ सेक्टराव दिनैहाय बेखौ होनाय जाबाय आरो बेखौ होखांनाय लोगो लोगोनो माखासे टेक्निकेल लाइनाव प्लास नन टेक्निकेलाव स्किल टेस्ट आरो इन्टारभिउआ जानो थांगासिनो बेनि सायाव सिएमआ मा बुंदों लाइभनि गेजेरजों आं बेखौ नोंथांमोनो ससे भिडिअ क्लिप दिन्थिगोन ग्रेड 3 आरो लोगोसे नोंथांमोननि टेक्निकेल प्लास नन टेक्निकेल ग्रेड 4आ केन्सेल जादोंमोन अफिसियेल नटिसआ बेनि सायाव रि एप्लाइ जानो हागौ आरो जेब्लानो जायो रि एप्लाइ जायोबा स' नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोनगोन जेब्ला नटिस रिलिज खालामो थ' बेखौ नोंथांमोना नेथ'नांसिगोन दानिया जों सावरायगोन ग्रेड 3 टेक्निकेल प्लास नन टेक्निकेल बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामा जोब्बाय स्टेज 1 एग्जाम जोब्बाय दा बे स्टेज 1 एग्जाम होनोबा जोंहा टेक्निकेल एग्जामा जादोंमोन जानुवारि 12आव जादोंमन पस्टआ 1700नि बारा दंमोन अके एन्ड नन टेक्निकेला 30 मार्चआव जादोंमोन 765 पस्टआ नन टेक्निकेलाव दङमोन ग्रेड 3 लेभेलाव स' बेनि रिजाल्ट माब्ला मोनगोन गोबांथार नेगासिनो दङ स' रिजाल्टआ फैथारसिगोन आरो लोगोसे मा बुंदों सिएमआ जे बुंदों जे 15 जुलाइ स' 15 जुलाइनि सिगां गासैबो स्किल टेस्टखौ फोजोबगोन होनना बुंदों बेखायनो नैबे 15 जुलाइनि सिगां नोंथांमोननि रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ ओरैबायदि जायो थांनाय बाराव प्रिभियासखौ नायोबा रिजाल्ट ओंखारनाय लोगो लोगो 10 डेजनि गेजेराव एबा 15 डेजनि गेजेरावनो स्किल टेस्टखौ लानायखौ नुनो मोनदों दा बेखायनो जेब्ला रिजाल्टआ नोंथांमोना रिलिज खालामो अब्ला 10 डेज 15 डेजनि गेजेराव स्किल टेस्ट एबा नोंथांमोनखौहाय इन्टारभिउखौ लागोन थ' बेखायनो टाइम बारा गोबाव गैला दा सिएमआ बुंनाय बादिबा 15 जुलाइनि सिगांनो गासैबो जि स्किल टेस्ट जानो गोनांखौ लानानै 10 अक्ट'बराव साख्रिखौ होगोन होननानै बिथाङा लाइभआव बुंदोंमोन दा बे लाइभखौ नोंथांमोना ससे नायबानो जाबाय जोबनायथिं स' दायो जों रिजाल्टखौ जों एनालाइज खालामबा दायो जुन दाननि 18 सोलिगासिनो डेटआ अब्ला 25 जुननि खाथि खालायाव जों एबा लास्ट उइकआव रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ बेनो जाबाय टेक्निकेलाव खारन टेक्निकेला फार्स्ट एग्जाम जादों एन्ड 15 जुलाइनि सिगां स्किल टेस्टखौहाय लानो हागौ बेबायदि मोनदों देन नन टेक्निकेला कि जानि लेट फैनो हागौ बाट सेमबो फैनो हागौ दा सिएमआ मा बुंदों जों लाइभखौ दसे खोनासंनो সকলে পাস কৰিছে তেওঁলোকে অৰেল আৰু স্কিল টেষ্ট দুইটাকে একত্ৰিত কৰি এটা মৌখিক পৰীক্ষাত তেওঁলোকে বহিবৰ প্ৰয়োজনীয়তা আছে আৰু আপোনালোকে সেই পৰীক্ষাত বহিব লাগিব মই আশা কৰোঁ আমি জুলাই মাহৰ 15 তাৰিখৰ আগতে এই মৌখিক পৰীক্ষা বা স্কিল পৰীক্ষাৰ গোটেই পৰ্যায়টো শেষ কৰিম আৰু মই আগতে কৈ অহাৰ দৰে 10 অক্টোবৰৰ দিনাখন আমি আপোনালোকৰ হাতত যোগ্যজনৰ হাতত নিয়োগ পত্ৰ তুলি দিবলৈ প্ৰচেষ্টা কৰিম 10 অক্টোবৰৰ দিনটোতে আমি পোষ্ট গ্ৰেজুৱেট টিচাৰ গ্ৰেজুৱেট টিচাৰ LP MEৰ শিক্ষক আৰু স্বাস্থ্য বিভাগৰ বিভিন্ন পৰীক্ষাত উত্তীৰ্ণ হোৱা আৰু ADREৰ পৰীক্ষাত উত্তীৰ্ণ হোৱা এই আটাই সকলকে একেলগে খানাপাৰা ফিল্ডলৈ মাতি আনি আমি নিযুক্তি পত্ৰ আগবঢ়াম
तो सिमा बुंदों जे गासैबो जि इन्टारभिउ जानो गोनां दङ 15 जुलाइनि गेजेराव फोजोबनानै देन बेनिफ्राय मा खालामगोननो 10 अक्ट'बराव खानापारा फिल्डआव गासैबो एपइन्टमेन्ट लेटारखौहाय होगोन होननानै बिथाङा बुंदों। स' बेखौ नायबा जिनिखि मेडिकेलाव नोंथांमोना एग्जाम होदों बे रिजाल्टआ थाबैनो ओंखारसिगोन एन्ड बेनिफ्राय स्किल टेस्टखौ लानानै एबा नोंथांमोननि प्रेक्टिकेल टेस्टखौ लानानै थाबैनो नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौ मोनगोन। नाथाय मोनसे मोजां बाथ्रा बेनो दिनै होजेनबाय डिएमइनिखौ डक्टर्सफोरनो होजेनबाय साख्रिखौहाय गासै 400 एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों दिनैहाय गुवाहाटीयाव देन बिटिसिआवबो टेटनिखौ होनाय जाबाय 1300 सामथिं पस्टखौ। दा बेनो जाबाय दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट।